150 days नि उनावनो the end जागोन सोरनि सासना after 150 days his reign will be the end सोरनि सासना जोबगोन whose reign will become the end प्रश्नआ बे नङा that's the big question होननांगौ प्रमद बर' बिथांनि सासना 150 days नि उनावहाय मानो जोबनो थांगासिनो दं आरो भिजन डकुमेन्ट्सखौ बिथाङा होनो हागोन ना हाला बिनि सायाव दिनैनि भिडिअआव बिथं भाबै सावरायनाय जागोन हेलो एभ्रिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु द चेनेल दिनैनि गोदान नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां भिडिअ दा रेगुलार फैबाय थासिगोन खुनु प्रब्लेम गैला ओरैबादि दिगदार एखमब्ला जिबना क्रिटिकेल जायो बेखौ आङो I don't want to share everything happens in my life. I don't want to share. आं गासिखौबो शेयार खालामा बे आलादा खोथा बे आलादा चेप्टार दिनै प्रमद बर' सारा गावनि खोथा मथे बिथाङाथ' खोथा होयो नाथाय बिथाङा मानो खोथा होनाय मथे गावनि मतामतखौ लाखिनो हाया दिनैसिमाव बिथाङा खोथा होदोंमोन within the March 2025 बिनि गेजेरावनो भिजन डकुमेन्ट्सखौ रानना होगोन जायनि दारै through which the people of the BTR region will come to know about the BTR government under the leadership of प्रमद बर' मिथिनो मोनगोन रायजो राजाफ्रा मा मावदों मा मावाखै what they have done for the people upliftment and development of the general people living in BTR area नुनो मोनगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैसिमबो भिजन डकुमेन्ट्सखौ मोनसेबो राननो हायाखै बिनि सोलायै BPF दोलोनिफ्राय अपोजिशन पार्टी हिसाबै बिथांमोना प्रमद बर' सार दैदेननाय under the leadership of प्रमद बर' the BTR government बे BTR गभर्नमेन्टआ मा मावखो मा मावाखै आरो BTR एग्रिमेन्टनि दफाफ्रा मावफुंजाना जायाखै बबे मावफुंजायाखै बबे मावफुंजादों आरो थांनाय समाव माखासे मन्थ्रि मनलाफ्रा जोंनि ओनसोलाव फैनानै कनफारेन्सआव फैनानै होनलांबाय BTR एग्रिमेन्टनि दफाफ्रा 82% इमप्लिमेन्ट जाबाय नाथाय जोंनि नोजोराव मानो जायखौ लिरनानै लाबोखानाय दङ सुक्तियाव हिन्स हिसाबै नट हिसाबै बेफोर गासिबो खोथाफ्रा मानो मावफुंजायाखै बेनि तथ्यबादि खोथाखौ BPF दोलोनिफ्राय फैगौ बे मास मोनसेनि गेजेरावनो रग' रायजोफोरनो खोन्थानानै होनो नाथाय बिथांमोना खोन्थागोन जों रायजो राजाफ्रा बा ससियेल मिडिया क्रिएटरफ्रा खोनासंनानै लागोन गोरों गोराफोरनिफ्राय दैदेनगिरिफोरनिफ्राय दा बेजों लोगोसे खोथाया नैबेबो जों जेनेरेल हिसाबै रायजो राजाफ्राबो ससियेल मिडिया क्रिएटर्सफ्राबो मिन्थियो बबेबा ट्राइबेल इउनिभारसिटि बबेबा फेक्टरि बड'फा इउएन ब्रह्म सारनि नामाव इनस्टिटिउट प्रभिन्सियेलाइज जानांगौ स्कुल कलेज बेसेबांबा बर' मिडियाम स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जानांगौ बेफोरबो दासिमबो जायाखै बेफोरखौ रग' दफा मथे लिरनानै लाबोखादोंमोन जोंनि मिथिनायाव आरो बेनिफ्राय बांसिन जायै दंबावो खोमा नाथाय जों मिथिनायाव रायजो राजाफोर मिथिनायावनो बेफोर गासिबो जाखायाखसै लिरनानै लाबोनाय माने केन्सेल लिरनानै लाबोनाय माने केन्सेल बे फ्लेगशिप स्किम सुपार 50 मिशन पिक मिशन बेफोरो जाहैबाय गावबागाव फ्लेगशिप स्किमसो ना BTR गभर्नमेन्टआ बानायनाय बेथ' BTR एग्रिमेन्टआव बेखौ लिरनानै लाबोआखैना दा नैबे लिरनानै लाबोखानाय गिदिर इनस्टिटिउट फेक्टरि CIT माबा माबि स्पर्ट्स इउनिभारसिटि बेफोर मानो जायाखसै जायाथाय जाया बड'फा इउएन ब्रह्मनि सारनि नामाव लाबोनाय इनस्टिटिउटआ जाथारनांगौ बेफोर गासिबो मोनफा मोनफा जायैयावनो मारै सेन्ट्रेलनि दैदेनगिरिफ्रा लिडारफ्रा जोंनि BTCआव क'क्राझाराव फैनानै माब्रैहाय 82% BTR सुक्तिनि इमप्लिमेन्टेसना जाबाय माने 82% BTRनि दफाफ्रा इमप्लिमेन्ट जाबाय होननानै बुंलां हाखो आरो बेयाव बोरै दैदेनगिरिफ्रा खोनासंनानै थाखो हयथ'
तथ्यजों दैदेनगिरिफ्रा फोरमायलायबासो रायजो राजाफ्राबो मिथिनो मोनगोन नालाय बेखौ जों थाबैनो नुनो मोनो। दुखुनांथावसिन बाथ्राया बेनो प्रमद बर' सारा जाय खोथाफोरखौ रायजो राजानि सिगाङाव एबसुनि नेता जानायनिफ्राय बिटिआरनि CM जाजासिमाव होबोदोंमोन बेफोर खोथाखौ फंसेबो बिथाङा मावनो हायैया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो सासे फैलार लिडार होननानै मख'नानै लाजाथाव गनायथाव। दासिमबो 150 डेजआवथ' आरो मा मावबावो। दा फैनानै बिथाङा दा जिर' जेबो मावना होनो हायाखै। दा बेखायनो रायजो राजाया बिनि सायाव सोनारनानै जेबो उन्नति जानाय नङा बेखौ नुहुरदों आरो बिथांनि जेनोखि इन राइटिं बे पेपाराव लिरनानै जानाखि सासे CM हिसाबै खामानि मावहोनो हायोमोन बेयो 150 डेजनि उनावनो जोब्बाय, पावाराबो जोब्बाय। सोर फैयो बे उननि बाथ्रासै। रायजो राजाफ्रा सोरखौ नागिरो बे उननि बाथ्रासै। मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। लोगोसे बिक्रम दैमारि आदाया बिनि सायाव थख' मा बुंदों खोनासंनानै लांदो, जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। বিজেপি UPPL মিত্ৰজোঁটৰ চৰকাৰ চলাই আছে। এই চৰকাৰ শেষ হ'বলৈ আৰু বেছি সময় নাই। মেক্সিমাম 150 ডেজ 150 ডেজৰ পিছত প্ৰমোদ বৰক আৰু এই জাগাত দেখিবলৈ নাপাব। তেখেতৰ শাসন একেবাৰে নাইকিয়া হৈ যাব। ইলেকশ্যনৰ পিছত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ 2-3জন জিকিলেও হাগ্ৰামা মহিলাৰীকো বিচাৰি গভৰ্ণমেণ্টৰ লগত থাকিব। বিজেপিৰ 4-5টা জিকিলেও বা 10টা জিকিলেও হাগ্ৰামা মহিলাৰ লগতে থাকি চৰকাৰ বনাব। কাৰণ হাগ্ৰামা মহিলাৰ লগতে BTC শান্তি হ'ব, ডেভেলপমেণ্ট হ'ব আৰু কৰিব নোৱাৰা কামবিলাক হাগ্ৰামা মহিলাৰ লগত যোগেদি কৰা হ'ব। তাৰ কাৰণে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া যিমানেই নকওক কিয় নিজে জিকিলেও তেখেতে কোনো MCLA বিলাক নিজৰ পক্ষত নাপাব। আজি আপোনালোকৰ মই চেনেলৰ যোগেদি মই কৈ দিলোঁ। উন্নয়নৰ কথাটো মই এই কিবা চেনগ্ৰেবেলৰ কালভাৰৰ কোনোবা বিল্ডিং ৰিপেয়াৰিং কথা মই নকওঁ। উন্নয়নৰ বহুত বিভাগ আছে যিবিলাক চাকৰি দিব পৰা আৰু কিছুমান ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ ডেভেলপমেণ্ট আছে এইবিলাক কৰিব পৰা নাই। একৰ্ডত থকা দফাবিলাক 99% তেখেতসকলে কৰিবলৈ সক্ষম হোৱা নাই। সেইদিনা চেণ্ট্ৰেলৰ মিনিষ্টাৰ আহি কৈ গৈছে 82%। এতিয়া ৰাইজে বিচাৰিছে 82% কি আছে। এতিয়া ৰাইজে মোক কৈছে 82% কি কৰিছে, এই 82%ৰ নমুনাটো মই ওলাই দিম। সঁচাকৈ 82% কি কামত 82% হৈছে এইবিলাক মই ওলাই দেখাম, ৰাইজক দেখাম। কেতিয়ালৈকে দেখাম? মই কমচে কম 1 মাহমান লাগিব। 1 মাহৰ পিছত মই এই তথ্য ৰাইজৰ লৈ মই হেৰি কৰিম, দেখাম। একৰ্ডত থকা দফাবিলাক হৈছিল হোৱা নাই, মই কালিৰ পৰাই মই এইটো ষ্টাৰ্ট কৰিম। কালি আপোনালোকে টংলা যাওক, গ'লে আপোনালোকে দেখা পাব টংলাত বিটিআৰ একৰ্ডৰ দফাত কি দিবলৈ তেখেতসকলে একৰ্ডত লিখি আনিছিল। এই বস্তুটো এই একৰ্ডৰ দফাবিলাক নোহোৱাটো মই নিজে টংলাত কালি ষ্টাৰ্ট কৰিম। ঠিক আছে। नुनो मोनबाय बिक्रम दैमारि आदानि बुंनायखौ। स' भिडिअखौबो एसेखिनियाव फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।